दिपेन बर'आ जाबाय जाखांफुनाय सासे लाइमोन बिथाङा मेलेमबो दोङो बिथाङा गोबां लेखाबो फरायदों आरो दा नैबे 20-25 बोसोराव सोमावसारनानै समाजनि खामानि मावनानै गोबां एक्सपिरियेन्स जाबाय दा बिनिखायनो गोदान गारियाव बयबो गाखोनो नागिरो गोजाम गारिबा बे जेसेबां जानो सोरबा सानो जे ओल्ड इज गोल्ड होननानै बाट गोदान गारियाव बयबो गाखोनो नागिरो दा मानसिफ्रा गारि लायोबा गोदान गारिबा बयबो नोजोर होयो गोदान न' बानायबा बयबो नोजोर होयो दा बेबायदिनो दिपेन बर' बिथाङा दिनै उदालगुरिनि थाखाय माने जोबोद स्ट्रं एनार्जेटिक आरो डायनेमिक सासे यंग लिडार बियो 24/7 खामानि मावनो हायो बेबो दिल्ली दिसपुर जेरावबो जगाजग खालामनो हायो आरो बेहा सिमां दङ जेब्ला मानसिया बैसो जायो अब्ला सिमाङा लासै लासैनो जोबलाङो दा नंखायनो जानो हागौ बिथांमोना दोङोमोन सिमां आगोलाव लासै लासैनो सिमांफ्रा जोबलांगोन बोलोआ खमायलांगोन एनार्जिया खमायगोन खारनो हानाय नङा बारा खारनो हानाय बे फिजिकेल मेटार जाहैबाय बाट मेन्टेलिबो गोबां खोथाफोरखौ माने बै समाव लासै लासैनो बैसो जाबा साननो बायो नाथाय यंग मानसिफ्रा बांसिनसो बांसिन सानो दा नंखायनो उदालगुरिया जोबोद मोनसे मोजां खाबु मोनदों आरो बे खाबुखौ लानानै दिपेन बर' बिथांखौ आंथ' बुजियो दा बर' हारिजों लोगोसे गुबुन हारिफ्राबो गोबां भट होनो ओंखारदों आरो दिपेन बर' बिथांखौ गोबां भटआव देरहाहोगोन आं बेखौ फोथायो 10-12 मासिखौ मोनगोन आं बेखौ दा नुहुरो आरो बिनि एसे गाहाय गोजौ जानो हानाय नाथाय दिनैनि तारिखाव आं नुयो गिदिर बेरायै जेखौ नुदों 10-12 मासि UPPLआ मोननो हागोन बेखौ आं फोथायो गोबां सारदों मोनसे कुइसन खालामबावदों पाब्लिकफ्रा जे प्रमद बर' बिथां थानाय समाव बिथाङा गोबां मावबावगौमोन गोसोआव माने आं मा थालांदों होनना बुंदों सार ससियेल मिडियानि गेजेरजों नङा पाब्लिकफोरनि मोनसे फिडबेक फैदों जे बिथाङा सानसे समाव जेब्ला CM जादोंमोन मावनो नागिरदोंब्लाबो बिथाङा बेसारा गुबुनजों गाबथे जादों होनना बुंदों थिग बेबायदिनो एलेन्स थानाय समाव एलेन्सआ गाबथेदों होनना बुंदों सार नंगौ नामा सार बे खोथाया डाइरेक्टलि गाबथेयाखैब्लाबो बेवहाय माखासे सर्टेज दङ पावारनि माखासे लिमिटेसन दङ दा बेफोरखौ जोङो मावजोबनो हाया बिनि थाखायनो गोहो नांबावगौ मानोना दा जों नेशनेल पलिसिफोरखौ नायोबा दिनै भारतनि बाजेटआ 50 लाख करोड़ जाबाय आसामनि बाजेटआ 6 लाख करोड़ जाबाय दा बड'लेण्डआव जुदि 1000 करोड़जोंनो खामानि मावनांगौ जायोबा जेराव प्राय 9000 स्क्वायर किल'मिटार आरो बड'लेण्डआव 35 लाख पपुलेसन दङ नर्थ इस्टनि स्टेट्सफोरखौ नायोबा त्रिपुरायाव 36 लाख पपुलेसन दङ आरो बिसोरो फाइनेन्स कमिसननिफ्राय नंथाराबाबो 5 बोसोराव बिसोरो 50 कोटि मोनो मेघालयआव 29 लाख पपुलेसन दङ बिथांमोना नंथाराबाबो 5 बोसोराव 30,000 कोटि रां मोनो दा बे बिथांमोना जे 50,000 कोटि त्रिपुराया मोनो 30,000 कोटि मेघालया मोनो दिनै सिक्किम बायदि मोनसे फिसा रायजो बिसोरबो गोबां प्लेनिं कमिसननि फैसाफोरखौ फाइनेन्स कमिसननिफ्राय मोनो दा बड'लेण्डआव बेफोरो दाबो जायाखै दा नंखायनो जोङो बेफोर बिथिंफोरखौ बावैसो जालांनाय जि जोंनि 16 फाइनेन्स कमिसन बेवहाय आरो 7 फाइनेन्स कमिसन जि जानो थांगासिनो दङ बेफोराव जोङो बे प्रेजेन्टेसनफोरखौ होदों अलरेडि जों सरकाराव थानाय समाव दा लासै लासैनो बेफोरो इमप्लिमेन्ट जायोब्ला अब्ला बड'लेण्डआ आरोबाव मोजां खामानि मावनो हागोन आङो गोबां फाउन्डेसन भिजनफोरखौ बानायदों गोबां मिशनफोरखौ बानायदों बे भिजन मिशनफोरखौ लानानै स्किमफोरखौ लानानै जिखिनि फ्लेगशिप प्रग्रामफोरखौ लानानै उनाव मावबावनो हागोन आं फोथायो जे दानि जि दोलोआ बेखौ मावफुंनो हानाय नङा मानोना बिथांमोननि बेयो सिन्ता नङा आरो बे जोंनिसो सिन्ता दा नंखायनो इयुनाव जों सरकारखौ दाफिननानै बे खामानिफोरखौ आरोबाव गोख्रोङै मावलांगोन होननानै आं फोथायो बिलाइ गोराना सिरिखायो बोथोराव आरो बिलाइ गोदान हमो दा दोलो नागारदों दोलोआव हाबदों बे थांलाय फैलाया जाखायो दा बियो मानसिनि मेलेमा मालाबाबो फिक्स नङा जेखौ नों गुफुर होननानै सानदों सोरबा गोसोम सानदों जेखौ नों गोसोम सानदों सोरबा गुफुर सानदों दा मानसिफ्रा थाइसे जायगायावनो थाबाय थानानै मोजां मोना दा नंखायनो गिदिंबाय थायो ना नांखायाबो बांद्राय बजासो जागोन नोंथांनो जुदि जानोबो हायै नोंथाङा जेबो खालामनो हायै फाफ्लियाव बानबाय थायोबा नोंथाङा फाफ्लिया सागोन दा नंखायनो एसे फाफ्लिखौबो गुरै खालामनांगौ मानोना नोङो गोदान बिलाइफोरखौथ' नुयोबा बिराद मोजां सोमखोर गोदान बिबार बारोबा गोसोआबो रंजायो ओंखायनो गोदान गोजामा जायो बिदि होननानै आं बिथांमोनखौ मालाबाबो डिसरेगेट खालामा आं बिथांमोनखौ रेसपेक्ट खालामो जेरावनो था मोजाङै था अबंलावरिया मोजाङै लाखिथों बिथांमोननि जिउ संसारा मोजाङै सोलिथों नाथाय पार्टिया बेजों जेबो लस जाया सोरबा थांनायाव पार्टिया खहा जाया BPF निफ्राय जोंनियाव माखासे मानसि फैदोंमोन
बै समाव BPF जेबो खहा जायाखै जोंहाबो जेबो लाब जायाखै दिनै जोंनिफ्राय माखासे मानसि थांगोन BPF बेवहाय BPF बेसां लाब जागोन आं मिथिया खिन्थु जोंहा जेबो खहा जायाखै सार लास्टिंथि खालामनायजों लोगोसे दिनै गोबां दिनै सार नोंथांनि जिखिनि अन्थाइ खाबाय गायसननाय अन्थाइ खाबाय गायसननायखौ दिनै BPF दोलोआ बुंदों दे बिथांनि समाव जि गायसननाय बे नंखाय गायसननाय होननानै गोदान खाबाय गायसननायखौ जों नुनो मोनदों बेखौ मा बुंगोन सार इरिसपेक्ट बुंगोन ना मा बुंगोन सार बेनि बेलायाव बेबायदि ओरैनो जानो नाङामोन मानोना जोंबोथ' बिथांमोननिखौ जेबो सिफायाखै जोङो प्रटेक्टसो खालामदों जेरावनो जि थाया मानो दा बे हिसाबै बिथांमोनाबो बिखौ एसे नोजोर होनांगौमोन दा बिथांमोननि पलिटिकेल डिसिसन बेखौ जों मा बुंनो दा अन्थाइ खाम्बा बुफायनायजों मानायजों रायजो राजाफ्राथ' मिथिखागोन ना माखौ मा बबेखौबो सोर लुदों सोर बानायदों बेखौ दिनै उदालगुरिनि जि कनफारेन्स हल बेवहाय आङो 50 लाख हरदों गासैबो DC अफिसाव कनफारेन्स हल बानायजोबदों आगोलाव गैयामोन 50 लाख हरदों गोबां खामानिफोरखौ मावदों बेखौथ' बयबो मिथिखागोन